फाइनान्सियेल इन्डिपेन्डेन्ट जानाया बहुत इम्परटेन्ट आरोना हौवाफोरनिल' नङा हौवाफोराथ' बयबो होमबा हाबानि सिगां बयबो जानोथ' ट्राइ खालामखायो ओमफ्राय खिन्थु हिन्जावफोरा हाबा जाबानो दि माने माबा जागोन सिकिउर जागोन बे नङा लोगोफोर नै सारिय'फाले खुवाजोब आरोना बेरेफुंजानि नै ओंखारबोलायबाय आङो एकदम थान्दा थान्दानो माने खुवा आरोना ओमफ्राय थांनांगौ उफाय गैया थांनोसैलाय नै नोंथांमोनाबो होबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे दिनै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांबाय थानोसै होबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै आङो थांगासिनो दा डिउटियाव थांगोरसै ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे जायगायाव थांनांगौ दङ ओमफ्राय नै आंहा मुडानो माने अफ जानानै दंमोन आरोना रायलायनो गोसो गैयामोन आं बेनि थाखायनो रायलायनाय जायासै भइस अभार होनाय जाबाय आरोना ओरैनोबाबो आं मानसि थानायाव बेबायदि माने रायलायनानैहाय ब्लग खालामनो एसे उसुबिदा मोनखायो बेखायनो आङो रायलायासै आरोना ओरैनो भिडिअल' खालामनाय जाबाय ओमफ्राय फैबाय थादो लोगोफोर नोंथांमोनाबो दा आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ दङ थांनांगौआ जाहैबाय कर्टआव थांनांगौ दं जाहैबाय नालाय ओमफ्रायहाय दा नोंथांमोनाबो खायसे खायसे मिन्थिनो लुगैयो जाहैबाय मा जानानै दं कर्टनि खोथाफोराहाय जोबखोना माखो मारै जानानै दं जोबसिगोन ना मासिगोन मा जानानै दं बेफोरखौ मिथिनो लुबैयो नालाय दा नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामलांगोन मानि थाखाय थांनो नागिरदों आरो मा जानानै दङ दा होबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौदो होमबा ब्लगखौ जागायनोसै होननानै मा बुङो ना मायो ओमफ्राय नै क'क्राझार मोनफैबाबो माबाया दिना बिदिनो आरोना एखे सान्दुं गैया ओमफ्राय खुवायानो खुवा बारानिफ्राय बारासिनसो जागासिनो दं दा बिदिनो आङो फुङावबो जेबो जाबोनाय जायाखै ओमफ्रायहाय दा नायनोसै माला मा जानाय जायो क्लास गबाय ओमफ्रायहाय टाइमा 12:30 बारबाय ओमफ्राय दासिमबो जेबो जानाय गैया आंहा मैया बेलासियाव 4:30 जे जानाय बेल' आरोना ओमफ्राय दा उखैनो हाला दा जाग्रोसै ओमफ्रायसो कर्टआव थांसै आं बेसेबां लागोन खुस्रा गैया 20 थाखाल' दङ आखायाव नै जाग्राखौ लानानै फैखाबाय आङो दा नुबाथाय डाइरेक्ट होनोसै नङाबा थानो गाबगोन बे आंजों बोरो मानसिया केक जाग्राया बोरो आया मा बिलाय औ जादो आया केक जादो बिलाय केकआ हनै औ बिबि दङ जादो खेंनो होदो आबैखौ खेंनो होदो आबैखौ खेव होनदो आबैनो खेव होनदो केकआ खेव होनदो आया मानो गारखो मा जानानै दे एसे बन्द' खालामदो औ ए थांनो होनसै माबायाव थांदोंमोन नालाय कर्टआव थांदोंमोन नालाय बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदोंमोन आरोना जे मानसिफ्रा गोबाङानो मिथिनो लुगैयो मा जाखो मा माखो होननानैहाय जोबखोना माखो होननानै मिथिनो लुगैयो नालाय बेखायनो थांदोंमोन थांनायाथ' ओमफ्राय बेयावबो एसे खामानि दंमोन नालाय खामानियाथ' थाबाय थाखायो कर्टनि होनबाथाय बिदिनोसै आरोना ओमफ्रायहाय कर्टआव थांनानैथ' आङो मेरला बाथ्राबो मोनथिबोदों जाहैबाय बेफोरखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरोना गासिखौबो नङाबाबो एसे एनै शेयार खालामनो होननानै सानदों दा मा जानानै दङ मारै माला जोबगोन मागोन बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों आरोना जिहेतु मानसिफ्राबो सोंहरबाय थायो मालाबा गेजेर मारै जानानै दं जोबखोना माखो होननानै बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना कर्टनि खामानिबाथाय बिदिनोसै आरो जे गासैनिफ्रायबो लस जायो टाइमनिबो लस जायो देहानिबो लस जायो फैसानिबो लस जेथिंबो लस आरोना दा बिदिनो जाहाथे बे लामाजों रावबो आवगाया आरो बिदि लामाफोरजों रावबो आवगायनो नाङा बेखौनो आङो बयनिसिमबो माने बुंनाय थायो
बेबायदि लामाखौ रावबो दाला बेबायदि लामाया जोंनि थाखाय बिराद गाज्रि नङा होमबा फारफ्रोमथिंनिफ्रायबो जा मोनथिबोदों बेफोरनि बादैसो आङो दिनैहाय एसे बुंनो सानदों आरोना बेफोर बाथ्राफोरखौ आङो बुङा सानो ओमफ्राय मालाबा बुंनांगौबो जानानै फैयो मानो होनबा जोंनि समाजनि थाखायनो बेफोर गाज्रि मोजां नङा होमबा आरो खायसेया गोबाङानो सानो नोंसोरबायदिखौ नायनानै जोंफोरबायदिखौ आरोना जोंफोरबायदिखौ नायनानै मानसिफ्रा सोलोङो सोलोंजाथाव बुस्थु नङा बेफोरो सोलोंनांगौबो नङा बेफोर सोलोंजानाय नङा जेनेबा उमुगाबो बिदिनो जादों आंबो बिदिनो जागोन बेबायदि नङा आरोना बे जों जायफोर जादों बिसोरसो मिथिगौ आरोना माबायदि माने हार्ड जायो बा माबायदि सिटुवेसनाव माने थाबायनांगौ जानानै फैयो नङा होमबा मानसिफ्रा मोजां नुनो हागौ जे बेसेबां मोजां बियो हारसिङैनो माबा सोलिगासिनो दं हारसिङैनो फिसाखौ खांगासिनो दं नङा होमबा मानसिफ्रा गोबां मोजांबो नुनो हागौ आरोना थ' बेफोरो गोरलै नङा बा मोजांबो नङा बेफोर लामाजों रावबो आवगायनो नाङा बेफोरबायदि लामाखौ रावबो सोलोंनोबो नाङा आरो सोलोंजाथाव बुस्थु नङा आरोना बेफोरबायदिया सोलोंजाथाव नङा मोजां बुस्थुखौ सोलों बे मानो होनबा मोजां नङा बेफोरबायदियाहाय जाय जाजायो बेसो मिथियो आरो जोंबो सोलोंनो होननानै बा जानो होननानै जायाखै बिसोरो समजों लोगोसे जालांनायसो जाहैबाय नालाय जोंबो नाजादोंमोन आंबो नाजादोंमोन नाजानाया नाजायाखै नङा जिहेथु आङो उन्दै मानसि नङा जाहैबाय उन्दै बैसोनि नङा बेफोरबायदि जेन'बा बुजिस'यै माबास'यै बेबायदियाव जानाय बेबायदि नङा आरोना थ' आंनि बाथ्रायाव बेखौनो आङो बुंनो सानदों आरोना जे बेफोर मानि थाखाय जादों सोरनि इनभल्भमेन्टआव जादों मा जादों मानि थाखाय जादों बेफोरखौ आङो थांनानै मोनथिहैदों आरोना थांनायनि सिगांबो बुजिखानायमोन जायखिजाया आरोबाव बाथ्राफोरखौ एसे गुवारै मोनथिनाय जाहैबाय दा बेफोरखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना शेयार माने गासिबो बाथ्राखौनो नङा आङो सानसे सम लानानै गासिबो बाथ्राखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन सिगांनिफ्राय लानानै गासैबो बेबायदि दख्ला बेनिफ्राय बेबायदिखौ आङो माने फोरमायनो सानाखै आरोना बेबायदि दख्ला लाबाय थानो आं गोसो जायाखै बेखायनो आङो मालाबा सानसे सम लानानै ओरैबायदि गासिबो बाथ्राखौसो आङो शेयार खालामगोन माने बेयावहाय जा जादों मा मादों बेफोर गासिखौबो आरोना बेफोर गासिखौबो आं सानसे शेयार खालामगोन मानो होनबा शेयार खालामनांगौनिबो खोथा दङ बेफोर बाथ्रायाहाय जोंनि माबायदि हार्ट जादों बेखौ आंसो मिथिगौ आंनि फेमिलि मेम्बार्स मिथिगौ मिथिबायना माबायदि हार्ट जादों बेबायदि खालामजानाया उइदाउट रिजन बेबायदि खालामजानाया बयनिबो थाखाय गोरलै नङा जिहेतु आं सासे बिमा आंनि फिसायाबो बेखौ साफार खालामनांगोन आरो आंथ' साफार खालामगासिनोखा दाथ' आंनि गथ'आ जेबो बुजियानो उनावसो लासै लासै बियो बुजिलांगोन मोनथिलांगोन थ' जेब्लानाखि देरगोन होमबा रासिन जोङो खस्थ' मोनसिनगोन आरोना थ' बे बाथ्राखौ बुजिनाङै नङा बे बाथ्राखौथ' जों साफ्रोमबोआनो बुजिखायोयानो माबायदि जेन'बा हौवा हिन्जाव लानानैसो मोनसे समाव न'खरखौ दायो दाथ' फिसा जाबाय जिहेतु जेनेबा हिन्जावजोंसो न'खरा सालायजायो हारसिङै हिन्जावाबो सालायनो हाया हारसिङै हौवायाबो सालायनो हाया बेखायनो माखौथ' बुंदों नङा होमबा हाबा होननानैहाय हाबायाबो होमबा हाबा होननानै बुंनाय लोगो लोगो मोनसे बेसेबांबा गिदिर मोनसे बेयो रेसपन्सिबिलिटिखासो बेयावहाय जों गोरोबनायबो मोननो हागौ गोरोबैबो मोननो हागौ मिलायनायबो मोननो हागौ मिलायैबो मोननो हागौ बेबायदि होननानै जोङो बेजों मिलायासै बा बेजों गोरोबलायाखिसै बेखौ आं सुखुवासै हाबानि उनावसो बेबायदि होननानै जोङो गावस्रालायनाया बेबायदि जोंनि थाखाय माबा नङा आरोना गनायजाथाव नङा दा बेनो आरोना लोगोफोर जोंनि बेलायावथ' जोंनि माबायावथ' मा होनना बुंबावनो दा बेवहाय माखासे आलदाफोरनिबो इनभल्भमेन्ट दं जाहैबाय जोंनिल' नङा जों सानैनि बाथ्राल' नङा बेवहाय जों सानैनि बाथ्रायाथ' जेबोआनो गैयामोन आं जा बुंनो सानो माने जेबोआनो गैखायामोन जोंनाव जेबो प्रब्लेमानो गैयामोन खिन्थु इनभल्भमेन्ट आरोना बे इनभल्भमेन्ट थायोबा माने हासबेन्ड एन्ड वाइफनि गेजेरावहाय बांद्राय इनलसफोराबो इनभल्भ जानो नाङा माने हिन्जावाबोथ' गोदानसो नालाय जेनेबा एडजास्ट जानो टाइम लायो गासिबावबो मोनफ्रोम माबायावबो माने बिदि मा होनना बुंनांगौ दबथायनो ट्राइ खालामनाङा आरोना दबथायनो ट्राइ खालामनाङा जेनेबा बेखौ फोरोंलांनांगौसो जोंनि न'खरा जोंनिया माबायदि बेफोरखौहाय रायनाय मानायजों बेफोरखौ हार्ट खालामबाय थानाया मोजां नङा आरोना बेखायनो बांद्राय इनभल्भ जानो नाङा हासबेन्ड आरो वाइफनि गेजेरावहाय हासबेन्डआ जुदि माबा बुंनो गोसोबा हासबेन्डआ बुंगोन जेनेबा बेबायदि गोरोन्थि माबा मोनसे हासबेन्डखौ बुंनो हायो आरोना खिन्थु मारा इनलसफ्राहाय बेबायदि बुङोब्ला माने बांद्राय इनभल्भ खालामोब्ला माबा जायो रिलेसनशिपाहाय गाज्रि जालाङो आरोना जिहेतु बेफोरबायदि जानाया गोबां जासै दानि जुगावहाय माने खायसेया ओरैबायदि आरोबाव ओरैबायदि मोनसे बाथ्राखौबो आं एड खालामनो सानदों आरोना जे गावनि फिसालाखौ जुदि मिचियर जानाय मोनाखैबा माने गावनिफ्राय आलदा जाजानो गिदोंब्ला माने
सोरबा फैयोब्ला बे अननायखौ लाजोबगोन बेबायदि साननानै थायोब्ला मालाबाबो गावनि फिसाखौ माब्लाबा हाबा होनो नाङा। मानो होनबा अननाया बेबायदि बेनो होयोब्ला बेनोदि खम जागोन बे नङा। बिमानि बिमा आलदा, हिन्जावनि हिन्जाव आलदा अननायाहाय, नङा होमबा? ना हिन्जावा बिमा जानो हायो ना बिमाया हिन्जाव जानो हायो। बिमानि अननायाबो आलदाखा, नङा होमबा? उन्दैनिफ्राय थाबोनाय, उन्दैनिफ्राय जेबायदि केयार खालामबोनाय बेखौ जोङो सुख' हाया आरोना। बिमा बिफानि अननायखौ माबाखौ केयार खालामनायखौ जों माब्लाबाबो सुख' हाया। बे बिमा बिफाखौ नायनाय बा बिमा बिफानि रेसपन्सिबिलिटिया माबानि फिसानि जेब्लायबोनि दायथ'खा, नङा होमबा? जोंखौ गेदेर गोलाव खालामनाय, जोंखौ फोरोंनाय, बिसोरनि जेरैबायदि बिमा बिफाया जेरैबायदि दायथ' लायो, थिग बेबायदिनो जेब्लानाखि बोराय बुरै जायो, नङा होमबा? फिसाफोरनि दायथ' जानानै फैयो। दा बे हाबानि उनावहाय बेनो आरोना जे हासबेन्डआनो वाइफ आरो माबाखौहाय जेनेबा पेरेन्टसखौहाय माबा खालामना बेलेन्सआव दोननो रोंनांगौ। थ' बेफोरबायदि बेलेन्सआव दोननो रोङैयावनो बहुद जाथाया जानानै थाङो। बेखायनो बेखौनो सानो आरोना आङो जेब्लानाखि बेफोरबायदि रेसपन्सिबिलिटिखौ लानो हाया। रेसपन्सिबिलिटिया बेल' नङा, फाइनान्सियेलल' नङा होमबा? साख्रि गोनांबानोदि गासिबो रेसपन्सिबिलिटि लानो हायो बे नङा। सोरबा बिदिबो थायो जे माने दायथ' लानो हाया जायो आरोना। गावनि न'खर संसारनि बाथ्रा गासिबो बेफोरखौहाय माने हगारनानै होयो गासिखौबो। माने अबे मोजां अबे गाज्रि बेफोरखौबो जेबो सिनायनो रोङा जायो। बेफोरबायदि जानो नाङा आरोना। जेब्लानाखि हाबा जागोन अब्ला गावनि न'खर संसार, गावनि फिसाखौ नायगोन, बेबो दायथ' लागोन, बेनिसो माने माबा थानांगौ आरोना। एसे मा होनना बुंनांगौ, माने स्ट्रं जानानै थानांगौ, माइन्दआ स्ट्रं जानांगौ, मेन्टेलि स्ट्रं जानांगौ। मेन्टेलि स्ट्रंखौनो होननानै बुंनांगोन, नङाबा फाइनान्सियेलि स्ट्रंल' जानानै जायोबा बे नङा। फाइनान्सियेलिजों लोगोसे फाइनान्सियेलिथ' स्ट्रं जाखानांगौ, नङा होमबा? बयबो। ओमफ्राय खिन्थु माबायावसो मेन्टेलिबो बेबायदि स्ट्रं जानांगोन आरोना। जे आं दायथ' लानो हानाय जाबाय, आंनो आंनि न'खर संसारखौ नायनो हानाय जाबाय, आंनो मोनथिगौ जे राइटआ अबे, रङा अबे, आरो रंखौ रं बुंनांगोन, राइटखौ राइट बुंनांगोन आरोना। बेफोरबायदि दा बेखौनो आङो जेन'बा दुखु मोनो आरोना जे मालाबा ओरैबायदियाव बांसिन दुखु मोनो जे प्राइभेटाव मावनाय हिसाबै दा आंजों आरो गथ'जोंनि थाखाय बिराद खस्थ'आनो जाखायो। थेवबो आरोबाव एक्सट्रा बेबायदि कर्टनि खामानि थादेरनांगौबा बेफोरबायदि थादेरोबा आरोबाव रासिन माने टेनसनानो अभारलडेड जायो आरोना। बेनि थाखाय अभार टेनसन जाफ्लाङो। ओमफ्राय बेबायदिनि थाखायनो नै आङो दिनैबो थांनो हायाखै। माने खर' सानाय मानाय बिराद सानफ्लांबाय थायो आरोना। मा खालामबावनांगौ, मारै खालामबावनांगौ, मारै जागोन, मारै मागोन, माने बेफोरबायदि एक्सट्रा आरोबाव माने माबा जाबावोब्ला, खरसा थांबावोबा हाया जायो आरोना। हाया माने हाख'खाया, आंसो मिथिसिगौ माबोरै सोलिदों दा मा बुंबावनो बेफोरबायदि। बेखायनो आङो बुंनो सानो आरोना, जेखुनु जाया हिन्जावानो जा हौवायानो जा हाबानि सिगां बयबो फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानाया बहुत इम्परटेन्ट आरोना। सोरनि गोसोआ माब्ला मा जागोन रावबो बुंस'नो हाया, नङा होमबा? आरोबाव गोसोनिल' खोथा नङा, मालाबा माबाफोर मा जागोन बुंस' हाया। मालाबा माबा इन्सिडेन्टबो जानो हागौ, मा जानो हागौ, नङा होमबा? बेबायदिनो लाइफआ माला मा टार्न खालामनो हागौ बुंस' हाया आरोना। बेखायनो बयबो फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानाया बहुत इम्परटेन्ट आरोना। साख्रि बाख्रिनिल' खोथा नङा बेयावहाय, आजिखालिथ' मेरला बायदिसिना खालामनो हासै, नङा होमबा? बायदिसिना सोलोंनो हासै, बायदिसिना खालामनो हासै, एसे एनैब्लाबो गावनि आन्थाब्लाबो, नङा होमबा? बेखायनो फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानाया बहुत इम्परटेन्ट आरोना। हौवाफोरनिल' नङा, हौवाफोराथ' बयबो, नङा होमबा? हाबानि सिगां बयबो जानोथ' ट्राइ खालामखायो। ओमफ्राय खिन्थु हिन्जावफोरा हाबा जाबानो दि माने माबा जागोन, सिकियर जागोन बे नङा आरोना। थ' फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानायासो बहुत इम्परटेन्ट आरोना बेयो। दा बेखौनो आङो बुंनो सानदों आरोना जे मानो थांदोंमोन आङो कर्टआवथ' खामानियाथ' थाबाय थाखायो जाहैबाय। कर्टनि खामानिफ्राथ' मिथिया माला मा जागोन, माला जोबगोन, माला मागोन। थ' बेनोमोन आङो थांनाया दाख्लि, माने आङो साइन हैनो थांदोंमोन, मोनसे साइन होनांगौ दंमोन नालाय। बेनिथ' केसाथ' सोलिगासिनो दं दाबोनो, होमबा? आरो बे केसा माला जोबगोन मिथिया, आरो जोबनांगौ होननानैबो आं साना। मानो होननानै बुङोब्ला आंखौ उइदाउट रिजन बेबायदि खालामनाया आं गोरलैयै हगारगोन बेबो नङा होमबा? हाबा लादों, गारनो होननानैथ' हाबाखौ लायाखै। बेबायदि गोरलै बैसोनि, उन्दै बैसोनि, मिथिस' हायै बैसोनि बेबायदिसो नङामोन। जोंथ' गासिबो खोथा रायलाय होनलाय गासिबो बुजिजोबनानैसो लालायदोंमोन। थ' बेनि थाखायनो साननो नाङा दि उइदाउट रिजन बेबायदि खालामजानायावहाय आंबो गोरलैयैनो हगारगोन बा गोरलैयैनो फोजोबगोन। जेसेबां लावगोन एसेबां लावबाय थागोन। आंथ' मिथिया मालासिम जागोन, माला जोबगोन। आरो आं बेखौ थाब जोबनांगौबो होननानै आं हाखु दाखुबो गैया, आंहा जेबो गैया आरोना बेबायदि। ओंखायनो मिथिथ'आ आरोना माला जोबगोन, माला मागोन बेफोरबायदि। दा नायनोसै माला मा जायो उनावहाय। जेनुइन रिजन गैयाबा बेबायदि ओरैनो गोरलैयै बेबायदि खालामजानाया, आंबोथ'
हार्ट जायो नङा होमबा बयबोआनो हार्ट जाखागोन नङा होमबा बयबो गोसोआ गाज्रि मोनो उइदाउट रिजन बेबायदि खालामजायोबा रिजना जेनुइन जानांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंथ' गोरलै नङामोन जाहैबाय नालाय थ' बेखिनियानोसै आरोना लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदोंमोन माथो बुंबावनो उननि बाथ्राखौ आं उनाव फोरमायबाय थानोसै माने मालाबा सानसे टाइम लानानै आं गासैबो खोथाखौनो फोरमायजोबगोन फोरमायनांगौबो जानानै दङ मानो होनबा बेफोर गासिबो बाथ्रायाहाय जेनेबा नंखाय नङा आरो नंखाय होननानैबो सोरबा बुंनो फैयोबा बुंनो हागोन आरोना बेयावहाय नंखाय होननानैहाय बे खोथाखौ नंखाय होननानै बुङोब्ला दा माथो होनबावनो लोगोफोर जालांबाय थागोन मारै जायो नायनोसै उनावहाय दाथ' बिदिनो सोलिगासिनो दं सोलिनांगौ बायदियैनो ओमफ्राय बेनो आरोना मालाबा गोसोआ माने गाज्रि मोनो आरोना सब समायथ' बेबायदि नङा खिन्थु बिदिनो मालाबा माने बेफोरबायदि फाइनान्सियेलि माने माबा जायोबा टेनसना अभारलडेड जाफ्लाङो आरोना दा बेखिनियानोसै लोगोफोर माथो होनबावनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं